Hai, आंनि मुङा नबकान्त खेरकाटारि। सोलोंथाइ बिथिङाव आङो दिनै मोनसे गिबि आंनि चेनेलाव आपल'ड खालामनो नागिरदों। बेनो जाहैबाय सानखान्थिजों रंजानाय। सानखान्थि खालामनानै नोंथांमोना रंजागोन। आं दा नोंथांमोननो जाय भिडिअ खालामदों बै मेथ्सआव नोंथांमोना अंकआव बानायखांनानै जि एन्सार मोनगोन बे एन्सारा माने रंजाथाव आरो नोंथांमोना बानायनानै गोजोननाय मोनगोन बा खुसि मोनगोन आरो गावखौनो गाव आं मेथ्स खालामनो रोंगौ होननानै। नङा होमबा? दा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै ला। साबस्क्राइब बाटनाव थु, बिनि उनाव बेल आइकनाव थुनानै ला, जाहाथे आं भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना नुनो मोनो। दा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम। दानिया नोंथांमोना जिनि उन्दै जायखिजाया अनजिमा लानो हायो। मा लानो? 1 लानो हायो नोङो, 2 लानो हायो, 3 लानो हायो, 4 लानो हायो, 5, 6, 7, 8, 9 जायखिजाया 10नि उन्दै जानांगोन आरो 10नि मा जानांगौ? उन्दै जानांगौ। दा 10नि उन्दै अनजिमा जायखिजाया मा सायख'नो? नों जायखिजाया मोनसे सायख'नो हागोन। बेनि गेजेराव मा सायख'नो? जायखिजाया नों जायखिजाया मोनसे 3 सायख'नो हागोन, 4, 7, 1 जायखिजाया मोनसे सायख'नानै ला आरो बे अनजिमाखौ 2 जों सानजाब। जायखिजाया मोनसे सायख'नानै लाबाय नोङो, 7 सायख'बाय। सायख'खांनायनि उनाव बिखौ माजों सानजाब? 2 जों सानजाब। 2 जों सानजाब। नैजों सानजाबनानै मोननाय अनजिमाखौ बा अनजिमाजों नोंथाङा मा खालामनांगोन? 6 दाजाबदेरनांगोन। दाजाब 2जों सानजाबनानै मोनबाय, मोननायनि उनाव मा दाजाबदेर? 6 दाजाबदेर। 6 दाजाबदेरखांनानै नोंथांमोना दाजाबनानै जि अनजिमा मोनगोन, बेखौ 2 जों रानबावनांगोन। 2 जों रान। 2 जों रानबाय, 2 जों रानखांबाय। 2 जों रानखांनानै जि रानगासै मोनगोन, बै रानगासैखौ जों गिबियाव जि अनजिमा लादोंमोन बि अनजिमाखौ दानख'नांगोन। ओमफ्राय जि मोनगोन बेयाव जायखिजाया माबा मोनसे अनजिमा मोनगोन, नङा होमबा? जायखिजाया माबा मोनसे अनजिमा मोनगोन। बे अनजिमाखौ नैबे 7 बे 7जों दानख'नांगोन। 7 दानख'नांगोन। दानख'बा नोंथांमोना खालि 3ल' मोनगोन। 3नि अनगायै जेबो गुबुन अनजिमा मोना आरो नोंथांमोना। दा नोंथांमोना सानदों 3ल' मोनथारगोन ना? बे फर्मुलाया खामानि होथारगोन ना ओरैनोसो होनदों? दा ओरैनो होनदों ना खामानियाव खाथायगोन? जायखिजाया जोङो दानिया गुवारै बेखेवनानै नाय। जायखिजाया अनजिमा मोनसे सायख'नांगौ जोङो। मा सायख'गोन? 7। आं 7खौ सायख'बाय। नोंथांमोना जायखिजाया बेलेग सायख'नानै बानायबानो जाबाय। आं 7 सायख'बाय। 7जों मा सानजाबनांगौमोनलाय ना? 7जों 2 सानजाबनांगौ। 2 बेसे जागोन? 1, 4, 14 नङा होमबा? 14। दा 7जों 2 सानजाबखांनायनि उनाव 14 मोनबाय। 14जों 14आव मा दाजाबबावनांगोन नोङो? 6 दाजाबदेरनांगोन। 6 नाय, 6 दाजाबा बेसे जागोन? 20 जाबाय, नङा होमबा? 20 आरो दानिया 6 दाजाबखांनायनि उनाव जि अनजिमा मोनबाय, बे अनजिमाखौ माजों रानबावनांगौमोन? 2। दानिया 20 मोनदोंमोन जोङो। 20खौ माजों राननांगोन? 2। दानिया
नैजों नैजिखौ रानबाथाय 10 मोनो होमबाना बेसेबांखौ 20 दानख'बा लाथिख' जायो दानिया नै 2जों रानखांनायनि उनाव जि अनजिमा मोन्दोंमोन रानगासै मोनबाय रानगासैनिफ्राय जों मा दानजोबनांगौ गिबि लानाय अनजिमा मा लादोंमोन जों 7 दानख'बा बेसे मोनो 3 गोमोथ' नङा ना अंख'आ दानिया नाय 3 मोनबाय 3आनो ओंखारखागोन बेलेग गुबुन ओंखारथावानो बियो जानोनो हाया दा नाय नोंथांमोना साननो हागौ गावा 7खौल' लानानै 3 ओंखारहोबाय नाथाय सेयाथ' ओंखारथावा साननो हागौ नोंथांमोना माबोरै ओंखारनो हागौ दानिया नोंथांमोना सेखौ बानायना खिन्थि होननानै सोंथि जागोन दानिया नाय आं सेखौनो बानायना खिन्थिनि गुबुनफोरखौ नोंसोरो बानायनानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय नाय से दानिया मा होनदो गिबि जायखिजाया सेनिफ्राय 10नि उन्दै जायखिजाया अनजिमा लानो हागोन नङा होमबा 10नि उन्दै नाथाय सेनि उन्दै जानो मोननाय नङा नाय मा लाखो से लाबाय दानिया सेजों मा दाजाबनांगौमोन सानजाबनांगौमोन जोङो 2 नाय 3आनो ओंखारगोन नोंथां नोंसोर नाय 3आनो ओंखारगोन से सानजाबनै बेसे जायो 2 दानिया सानजाबनानै मोनबाय मा दाजाबदेरनांगोन 2 मोनबाय बा 6 दाजाबनांगोन जोङो 6 दाजाबा बेसे जागोन 6 7 8 जाबाय जों दाजाबबाय 8 नाय बेयाव दाजाबदेरबाय दानिया सानजाबना मोनबाय मोनखांनायनि उनाव जों मा खालामनांगोनलायनो बेखौ 2 अनजिमाजों राननांगोन 2 होमबाना बेसे जागोन 4 होमबाना मा जाखो इयाव 2 सानजाब 4 बेसे जायो 8 8निफ्राय 8 दानख'बा लाथिख' जाबाय दानिया रानगासै बेसे जाखो 4 नङा होमबा नैबे दासो गोदानै राननानै मोनबाय जोङो लास्टाव जायखिजाया मोनबाय रानगासै गिबि अनजिमा लादोंमोन बेखौ दानख'ना हो 2 बेसे जाखो 4निफ्राय 1 थांबा 3 हा 3आनो सं आया आं जाथावथाराबा एसेसो मोन्दोंमोन नङा होमबा जायो सं दानिया नोंथांमोनाबो गावखौनो गाव आनजाद नाय माखौ खालाम नोंथांमोना 2 3 4 5 6 7खौ बानायनो नांला 1खौ बानायनो आं बानायखाबाय नङा होमबा नोंथांमोन बेनिफ्राय 8खौ बानाय आरो 9खौ बानाय 9 जायखिजाया नोंसोरो बेखौ बानायखांनानै जिखिनि आं नोंथांमोननो फोरोंबाय बे फोरोंनायाव नोंथांमोना मा खालामनांगोन खालि नोंथांमोननि एन्सारा मा ओंखारनांगोन 3नि अनगायै गुबुन ओंखारथावानो नोंथांमोना 3ल' होथारनांगोन आरो ओंखारथारगोनबो नङा होमबा दानिया नोंथांमोना बेखिनिखौ बानाय आरो बानायनानै कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालाम 3 ओंखारदों ना ओंखाराखै दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायदो आरो नायनानै गावखौनो मेथ्सआव आनजाद खालामनानै नाय दिनै एसेनोसै फिन गुबुन भिडिअआव नोंथांमोननो आरो गोदान बेफोरबायदिनो गुबुन रोखोमनि रंजाथाव गोमोथाव गुबुन मेथ्स नोंथांमोना आङो खिन्थिबाय थागोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो नोंथांमोना दागाव दिनै एसेनोसै गोजोन्थों।